गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। मिशन बासुन्धरा 2.0 नि गेजेरजों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हानि पाट्टा राननानै होदों। धेमाजि जिल्लानि 114 नं जनाय बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि सतीश बसुमतारी बर' गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जनाय बिधानसभानि 13,500 निबो बांसिन नखरफोरनो हानि पाट्टा राननानै होयो। बेजों लोगोसेनो आरोबाव फैगौ 26 फेब्रुवारि खालि सिसि बरगाङाव 16,000 नखरनो हानि पाट्टा होनाय जागोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा मिथिहोदों। खोमसि फोथायनायनि गेजेरजों लोमजानाय साजानाय समाव डक्टरनि फाहामथाय लायाजासे नायखांग्रा एबा अजाफोरजों नायखांजानानै फाहामथाय लायो बैसोर सुबुंनि थाखाय सांग्रांथि जानो गोनां खौरां। माखासे समफोराव खोमसि फोथायनायखौ लानानै समाजाव गुलाय-गुजाय थासारि सोमजिनायखौ नुनो मोनबोगासिनो। बेखौ नोजोर होनानै सरकारा खोमसि फोथायनायनि सायाव गोख्रों आयेन फोसावनानै होदों। बे खेबाव जाय सुबुङा खोमसि फोथायनायनि गेजेरजों फाहामथाय लागोन बेखौ सरकारा गोख्रों साजा होनो थांखि लादों। बेजों लोगोसेनो नायखांग्रा एबा अजाफोरखौबो गोख्रों साजा होनो थांखि लादों सरकारा। सोरबा सुबुंनिफ्राय नायखांग्रा एबा अजाफोरा खोमसि फोथायनायनि गेजेरजों फाहामथाय होनायनि मुङाव रां लागोन बेखौ जोबथेसालियाव दोननाय जागोन होननानै फोसावदों रायजो सरकारा। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फिन आरोबाव मोनसे गोनांथार बिथांखि फोसावदों। बे बिथांखिया आइजोफोरनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। नोंथांमोना लाखपति बायदेव एबा लाखपति मेडाम बिथांखिखौ खोनादों जानांगौ। लाखपति बायदेव एबा लाखपति मेडाम बिथांखिखौ नोंथांमोना दासिमबो एप्लाइ खालामनानै लायाखै एबा फर्म फिलआप खालामनाय समाव जेंना जादोंब्ला बेखौ लानानै जिंगासिनो गोनां गैया। हेफाजाबगिरिया बे जेंनाखौ सुस्रांनानै होगोन। नखर नखर थांनानै रोखा रोखायै एबा गेबेङै फर्म फिलआपखौ खालामनानै होगोन हेफाजाबगिरिफोरा। नोंथाङा लाखपति बायदेव बिथांखिखौ जेबो गोरोन्थि गैयाजासे फर्मखौ फिलआप खालाम नङाब्ला हेफाजाबगिरि एबा रोंगौथि गोनां सुबुंनि मदद ला। नाथाय फर्मआ गेबेङै फिलआप खालामनाय जानो नांगोन नङाब्ला नोंथाङा बे मुलाम्फाखौ खोमानानै लानांगोन। फर्मखौ जमा होनाय लोगो लोगोनो आइजोफोरनि एकाउन्टआव गिबियै 10,000 रां हाबगोन। आरोबाव बेखौ मोनखांनायनि उनाव 25,000 रां एकाउन्टआव हाबबावगोन। 25,000 रांखौ मोननायनि उनाव 12,500 रांखौ सुख'फिननांगोन आरो बे मुलाम्फाखौ मोननो थाखाय 3, 4 आरो 5 मार्च एबा 3 साननि गेजेरावनो बेनि फर्मखौ जमा होनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना लाखपति बायदेव बिथांखिनि मुलाम्फाखौ गोरलैयैनो मोननो हागोन। रां सुद होनानै रांनि फालांगि खालामग्राफोरा बे समाव सांग्रांथि जादो। आसाम सरकारा रां सुद होनानै फालांगि खालामग्रा सुबुंफोरखौ फोजोबस्रांनो गोख्रों थांखि लादों। बे समाव रायजोआव रांनि सुद होग्रा गोबां सुबुंफोरखौ हमगासिनो। आसामनि डिजिपि जिपि सिंह बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंदों। रांनि सुद होनानै रायजोफोरनिफ्राय गोबां रां लाग्रा सुबुंफोरखौ गामिनि खना खनला जायगाफोराव नागिरनानैब्लाबो हमनाय जागोन होननानै मिथिहोदों। दिनैसिम रायजोआव सा 122 रांनि सुद जाग्रा सुबुंफोरखौ हमनाय जाबाय आरो पुलिस बिफाना रायजोनि मोनफ्रोमबो जिल्लानि खना खनला गामिफोराव रांनि सुद होग्रा सुबुंफोरखौ नागिरगासिनो दङ आरो सासेबो रांनि सुद जाग्रा सुबुंफोरा बारग'नाय नङा होननानै डिजिपि जिपि सिंह बिथाङा बुंदों। प्रमद बर'आ बिटिसि ओनसोलनि भटखौ बिजेपिनो फान्नो साखाफारा। प्रमद बर'आ इलेक्सन गेलेनो साहस गैला आरो इउपिपिएलनि बिजाथि होनो हाला। बिटिसिनि गोहोखौ प्रमद बर'आ बेफार खालामबाय। बिटिसिनि रायजो राजाफोरा इउपिपिएलनि सरखार सालायनायखौ साबजानाय मोनाखै जायनि थाखाय बिपिएफ दोलोआव हाबगासिनो। प्रमद बर'नि दैदेननायाव थाबाय थायोब्ला बिटिसिआ जोबस्रांगोन। बेबादि गोख्रों बाथ्राखौ बुंदों बिपिएफ दोलोनि सिडब्लिउसि सोद्रोमा रबिनसन दैमारिया। रायजोआव लाख लाख नंखाय फरायसाफोर। रायजोआव नंखाय फरायसाफोरनि अनजिमाया बांसिनदों। बे खेबाव सिनायथिनो हादों 5 लाख नंखाय फरायसाफोर। रायजोनि गोबां फरायसालिफोराव फरायसाफोरनि नंखाय मुं थिसननाय दं। खमैबो 5 लाख फरायसा फरायसुलिफोरनि नंखाय मुं थिसननायखौ मिथिबाय आसाम सरकारा। रायजो सरकारा शिक्षा सेतु एपखौ बेखेवनायनि गेजेरजों नंखाय फरायसाफोरनि अनजिमाया सोराङाव फैदों। आथिखालाव शिक्षा सेतु एपनि गेजेरजोंसो फरायसा फरायसुलिफोरनि फरायसालियाव नुजाथिफैनायफोरखौ रेजिस्टार खालामनाय जायो। बेनि गेजेरजोंनो गोबां नंखाय फरायसाफोरनि मुं थिसननाया सोराङाव फैदों। बे गोनांथार बाथ्राखौ मिथिहोदों आसाम सरकार सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि डक्टर ननि गपाल महन्तआ। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला रायजोनि गोबां फरायसालिफोरावनो
नंखाय फरायसाफोर एबा फरायसालियाव फरायसाफोरनि अनजिमाखौ गोबां दिन्थिनो थाखाय नंखायै फरायसाफोरनि मुं थिसननाय दं। रायजो सरकारा फरायसाफोरनि थाखाय जानाय आदार, बिजाब बायदि बायदि मुवाफोरखौ थोजासेयै होगासिनो। नाथाय फरायसालि सामलाय आफादजों आन्दोआव माखासे रायलायखुमानायनि गेजेरजों खायसे फोरोंगिरिफोरा रांनि थाखाय फरायसाफोरनि नंखाय मुं थिसननानै फरायसाफोरखौ बांहोगासिनो। बे गोख्रों अजदखौ खालामदों रायजोनि सोलोंथाइ बिफाननि बोसोनगिरि डक्टर ननि गपाल महन्त बिथाङा। आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाना नंखाय फरायसाफोरनि अनजिमा बांहोनायनि सायाव गोख्रों राहा लागोन होननानैबो मिथिहोदों। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन एबा सुंद'यै एपिएससिनि कम्बाइन्ड कम्पिटिटिभ प्रिलिम आनजादनि डेटखौ सोलायनानै गोदान डेट फोसावबाय। सिगाङाव फोसावनाय बायदियै बे आनजादखौ फैगौ 17 मार्चखालि खुंफुंनो गोनांमोन, नाथाय बेखौ सोलायनानै फैगौ 18 मार्चखालि सिडिउल खालामफिननाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला स्लेट कमिसन अफ आसामजों खुंफुंजानो गोनां स्टेट इलिजिबिलिटि टेस्टनि आनजादाबो फैगौ 17 मार्चखालि खुंफुंजागोन। बेखौ नोजोर होनानै एपिएससिनि जानो गोनां कम्बाइन्ड कम्पिटिटिभ आनजादखौ 18 मार्चआव खुंफुंनाय जासिगोन होनना फोसावना होदों। रेशन कार्डनि गेजेरजों मोननाय माइरंखौ खम मोननायनि थाखाय खुद्रिसारदों रायजो राजाफोरा। चिरां जिल्लानि सियालमारियाव रेशन दखानि धनन्जय रायआ मुलाम्फागिरिफोरनो सासेयाव 5 किल'ग्राम माइरंनि जायगायाव 4 किल'ग्रामल' माइरं हरनायखौ लानानै रेशन मुलाम्फागिरिफोरा खुद्रिसारनाय दिन्थिदों। रेशन कार्डनि गेजेरजों मोननांगौ माइरंखौ आबुङै होजोबनांगौ होननानैबो दाबि दैखांदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।